बिसोर सानैखौ दिनै होखावनांगौ साला गारिबो होनाया साला इसिबां गोजान बोनो हायो नायथारनि आं बे फान्थावसिखौ आरो जोंहा नैबे इसार गयारि आदानि बाजैया साला बे अनलाइनाव गाज्रि बुस्थु बिहरनानै साला इउटुबाव बायदिसिना खोन्थाबाय थायोना सालाखौ होखावनांगौ बेखौ दिनै साला गारिबो होनाया साला इसे गोबाव बोनो हायो बेखौ नायथारनि सालाखौ हाब नालेब आगै बे मिथुन बर'जों जाला बायदि मोनबायलै आङो साला बे जोंखौ मा खालामखोलै बे लासिंसिं बे लामा गेजेराव बे फाग्ला मिथुन बर'नि आखलाबाथाय बेबायदिनोखा जोबोद गाज्रि जोंखौसो माबा गाज्रि नुलायबायलै बियो मा बुंबावगोन बेखौ नालेब एसे होखावदोलै नोंबो फान्थावसि आगै बे मिथुन सलथा गरमजों जाला बायदि मोनबायलै आङो साला बे फाग्लाया जोंखौ बे लामा गेजेराव मा खालामनाय जादोंलै बियो फान्थावसि आगै बे साला बुनायाबो माबा थाफ्लियावल' बुबाय थायो साला मा जानांगौ जाखोलै बेहा लोखि सारालै बियो बिरादनो बेखौ साला खासि खालामनांसिगौ जाबायलै जोङो ज' जानानै ना मा होनो फान्थावसि आगै ए बिसोर साला सुवादफ्रा आवमा बिदै सोबजाजोबनायफ्रा खासि खालामनो ओंखारबावदोंमोन साला फैले खाथियाव नोंसोरखौ आंखौ खासि खालामनो हा नोंसोर दिनै आंखौ बोनो हायागौमानि नोंसोरखौ हगारखाया आरो आंखौ नोंसोर खासि खालामनोसो ओंखारबावदोंमोन आं नोंसोरखौ दिनै हगारखाया बे फाफ्लि मोननैया नोंसिना गोजा जाजोबनाबा नोंसोर दिनै गखाया गैलालै गैला फान्थावसि मा जाबावनांगौ जाखो दिनैलाय बे साला मिथुन बर'नि आदारसो जामारसिगोन नामाब्रा जोंलाय फान्थावसि गखानाय नंला जोङो बे साला सुवाद मिथुन बर'जों हगारना होदोलै बालनि हान्थु दुलुजोब्बाय बे फाग्ला मिथुन बर'आ गयनाय मा खालामनाय जामारदोंलै नोंबो एसे गाबना होदोलै नाले होमबासो हगारसिगोन बे मिथुन फाग्लाया गिबियावनो नोंथांमोना आंनि पानि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय बेबायदिनो गोदान पानि भिडिअ आपडेट मोनबाय थानो थाखाय